media na paper newspaper rogo na youtubers blogger rogo abo kisa side mano जोङो बो चेनेल नि बुंनो सालिया जोंबो नरम मान खायना थांया जों बुमाराव ओंखा ककुतो जों बुमाराव ओंखा सयज दर्ज गोना हुइला न हामबाय नायो ताई नाय टंनाय रक लुकुरक नबो DWF तरफ থেকে পাইলে হামজাকমা তে জবান কি বলা কখাই অবশ্যে थांनाय 6 तारिख जून 2023 তিনি DWF बिसिनि कामानि फाउंडेशन देखलायगासिनो अ फाउंडेशन देखलायनानै आरो आबनो रक्षावनो किसा कप कामान बागै बिनि अपेसमेंट তিনি आरो साना निकलायो नरक मीडिया रंखा सांबादिक रंखा नंनि सांबादिक नि बेलाय के फान कटर बेलाय के फान टंगो नंनि कलमनि शक्ति बेलाय के कटर फियाबा नंनि जे शक्ति टंगो हनैनाय अ शक्ति न नरक यूज खाके जाओ मीडिया बा सांबादिक बाय तब यूट्यूबर हिनी जेनो खतमानी अब फेर सांबादिक न जुदा यूट्यूबर न जुदा सांबादिक जदि यूट्यूबर न नासिगिनाय तलाक सामुं खलायके अब सांबादिक बसुक जरतै सांबादिक गाहाम बाहानिया अब त्रिपुरा राज्योनि त्रिपुरा बासिरावनो सिनियो जे नोंबोसो जराते सांबादिक गाहाम खलाय दं नों बमाहाय मीडिया न्यूज रि दं नों न्यूज बमाहाय खलाय न्यूज बमाहाय खै रमि दं अरनो चैनल नबो सिजागो अनेक चैनल दं नंनि फियाबा बर' रक्षिवो बो चैनल गाहाम बो चैनल हानिया फियाबा सांबादिक चैनल खुलुगैनाय कतालफानो कुचुगो कावै थाङो तामका बो गाहाम न्यूज रिवो बक गुबुय जुक्ति खुलुगैनाय न्यूज खलायो आबनि बागै जेसेबानो न्यूज तामनानि आचानो कतालनखौ ब साका कावै थाङो जेमन राजनैतिक ब माहायनो जेसेबानो जेमन रंदि तिप्रा मथा सो बयस कायाखौ बा बयस कायाफ्रानो से 13 जन एमएलए मानि थाङो दा आं अबनो सानाय नंनि कलमनि शक्ति दंगाबो फियाबो नर यूट्यूब बारहाय तांदि अब सोशल मीडिया ओरैनो न बरखाय तामनानि भिउ कानानि बागै भिउ न हिनाब्ला ना स्कोर कानानि बागै नाय रां हापो रां मता खाजि दि रां खाजि गैनाय नों मीडिया तला कलाई थाना नों जे कुबुय नों दा कारण दांखाय नरले चिनि तिप्रासा मीडिया तिप्रासानि बागै गाहाम खलायनाय जों आबो वानसुगो दाबो नों थाने आसावो वानजि मीडिया थाने आसामाहाय नों थाने आसामाहाय अब फेरनाय नों थाने आसामा गोबांनाय नों थाने आसामा कमनाय हायपे नंनो जे जागाव नंना आसा दङ चिनि मीडिया दाखुक सं दङ हनैनाय जों गर्व उइ दं मानजरा आव चिनि मीडिया आसाय फायगा दाबले जों चिनि कुना कुनिनि आमचानि माचाया मानैया लामा हामिया दैमानैया आब्र कासे फैबिगा दाबुकसे काबला अमा हाय इंला चिनि बर आसुकनि रस आसुक तलाव तंबायबला हिनाय दाबु जत बरनो सिजाय फैमा जागाव बाबु गाय DWF न तुइसे खेला चलि तखा DWF न तुइसे मीडिया र अबनो तुइनाय तामनानि देवगुरुनि कक सावैनाय निनो अरबो उमा देवी नि फोटो रौरि उइनाय अब बेलाय के जाया हायजि ताबु DWF नि प्रेसिडेंट ताबु खै एमएलए इंखा अन्तत एमएलए न कक थाइसे सोंदिता नों तिप्रासा मीडिया बा अमाहाय नों आनो मेडाम हियांगा बाय हिंदी बाय अमाहाय के नि बुमुंति काय तंखा अबंगा बीजेपी नि आईटी सेल नि हय दंख तंखा हिनि पान सोंग्रा दिता के नों सोंया होय अमाहाय के रिमानि आबो उचितया आं कयनान थांनाय अबनो नरि रिदि अबनो नों उइथड्र खलायदि नों अब उइथड्र खलायगा हंगे जोंबो मने खायनाय नों जे तिप्रासानि मीडिया नि मने खायनाय अबनो बिनि अबनो तैसा सतन नाय तेबो फेसबुक रगो तेबो यूट्यूब आरो कंठक जागिरि लायतलायगा उसकुर बारिनानि बा भिउ बारिनानि रां कानानि रां मानानि हायख्लायो
आं सानानि मुसुं गरबो एमएलए का मोसामिया दिबा कौन को आं या फानो मुथुंतारो एमएलए का मोसामिया दिबा मुख्यमंत्री बो मोसाबले तांगे बंनि बर रखा मकि नाय कालालिया बा बं बर रक यूट्यूबर बंनि मीडिया रो वानजी मीडिया रो गतंगले वानजी सांबादिक रो तंगले तांगे मुख्यमंत्री न तिखलालिया तांग उप मुख्यमंत्री मोसाव तंखलालिया ताई तासिं सामानि जिनि मंत्री महोदय रतनलाल नाथ बब मोसाव तंग फुनुक जागलिया दिनै सुदीप राय बर्मन खूब खरां गाहाम गोरोसाबो तंग फुनुक जागलिया आं सानानि मुसुंगो अमा हायखायै जिनि DWF खास रांगै नाय सामुखाय तंमानि जागावो अमा हायखायै नर देबसु उत्साह रिउइनाय सानानि तंमानि किन्तु नर अमखाय डाउन खायनानि थांमानि सुनुगुइ दंखा आरो तामर होइछतम चिन्तानि प्रश्न फैयो जे DWF अमा हायखाय बुरै बदल खालाय तंमानि तामर होइछतम जिनि बुरै बदल TWF नि अपर नाम बुमा बदल अब बुबाग्रा साका बुमा बदल होननाय कारण बुमानि मीनिंग से बुजियाखो तासिं पुमा हिमानि पुमा साबन मा पुन्न हिमला ना पुन्नि बुमा पुमा नों जे पुमा हिमान नों मा आरो उच्चारण नो मानि शब्द तामो बुजियाखो नों जखन कलायदि नों जखन दुखु मानदि ओ मानो सकं उच्चारण फायनाय आयु मा अमा हायकिस उच्चारण फायो बुमा हाय कतर उजानि पृथ्वीर साकाव ताई कुनु कतर करे हायसि बुमानो जतन कतर आबन बागन बुबाग्रा गवान सुगै बुमा बदल हिनि छाव अ बुमा बदल अम हायकेन वान सुगो जे बुमा हिसाबैनो वान सुगो बुमानि फान सिसियाको अर चसमा थुबुइ बुमा बदल चसमा थुबु हिंसा माने अ बरफनो वान सानानि मुसु बुमा बदल बुमानि फान बुजियाखो बुमानि शक्ति बुसु साइसे मेको नों तो पक्थानानि क गया नों तो साइमान और महाभारत निक नों तो साइमान और रामायण निक जेमन और वो निनि महाभारत गांधारी मकल कसम थुकुल बुइनाय रि थुकुल बुइनाय जे बुसालानो बरदान दिमानि बर रिमानि जेन ना आं बर ने फाइने समस्त शरीर पाथर सनमसि मानि बुमानि जे मकलनि शक्ति रय आबो बुमानि फान हाइसि बुमानि फान सिसियाको अ बुमा अब नंखर फायो जात फान मुथांना बागै अ हानि रक्षानि बागै जात फानि बागै नेक्स्ट जेनेरेशन मुथां कलांनानि हिनिसे अ बुमा बदलबा आगो गइफाइबले अ बुमा बदल अ TWF जे हजार बिजार बरक नंखरका जे बाबे नंखरका और वो डॉक्टर नि बिहि इंजीनियर बिहि ऑफिसर नि बिहि अनेक दं हाइसि ताकि चश्मा थुमानि नों साबा नों बिनि सामुंनो सनासिं नायदि बतांनि नंखरफाय बकि नगो माचा एमानि यांगै दा नंखरफाय शांतिगिरि हाइसि बरक डॉक्टर नि बिहि तुं इंजीनियर नि बिहि तुं ऑफिसर नि बिहि तुं बरक शांतिगिरि तांनि शांतिगिरि त्रिपुरा राज्य जे जात फानि तिलायै आंदोलन खायै तंखा जे जागा नेक्स्ट जेनेरेशन बागै सामुं तांगे आगो तंनायखा अ आगो थाने आनि फानबो किचा थांतुन हनै आगो फाइले मासि बरक माचाया मा नों एनि नरो रां लेपसा फैसा जानानि बागै आगो फाइमे बेले नों बरकनो हामासिरिनानै नांगौ नों अर चसमा थुबु हिनाय सावैनाय और ताके तेबसुलुका जेमन और गान गीता थेपाले काला काला चसमा हिनि सिगि तंका अम हायनो स्टप खाइदि बुमानो अम हायके अपमानतारदि जखन बुमानि साप माचावनो पाथर